अरुणोदयनि खोथा जेरैबायदि निजुत महिलानि खोथा PMLY-नि खोथा आबादारिफोरनि खोथा बायदिसिना खोथाफोरखौ सरकारनि मेल बिथिङाव सावरायनाय जायो। नाथाय दिनैनि जि जथुम्मा मैयानिफ्राय दिनैसिम जे साननैनिफ्राय हाबाफारि जाबाय बेयाव बर' माहारिया बर' जातीयताबादनि खोथाखौनो रायज्लायनांगोन आरो जातीय अस्तित्व जातीय स्वाभिमान जातीय सत्ताखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय गैयालासे जिरायनाय गैयालासे जों हाबा मावगासिनो दङ। दिनै गोबां बेयाव आंनि बिमा बैसो आब' बाजै आरो जोंनि बिनानाव बैसो बर' हारिनि लाइमोनफोरनि शक्तिशाली जोंनि युथ फोर्स आरो दिनै नोंथांमोना नाय बयबो गावबा गाव माहारिफोरनि खोथा रायलायो। धेमाजियाव दङ होननानै जनायाव दङ होननानै गिरि होबाय। बिनि उनाव मा खालामदों अजय खाख्लारिखौ गाहाय नेमखारि होबाय। एबसुनि जोंनि बिबाननि समा 2 बोसोर। 2 बोसोरनि उनाव मालाबा 4 बोसोरनि थाखाय खामानि मावनांगौ मालाबा 6 बोसोरनि थाखाय खामानि मावनांगौ। बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि मदद आरो आशीर्बादनि गेजेरजों रायजो राजानि आफाद आरो रायजो राजाया मदद होनायखायसो एबसुआ थांनानै दङ। आरो दिनै नोंथांमोना जुदि बे मेलाव बाहागो लायामोनब्ला मेल खुंनो थाखाय जुदि नोंथांमोना मदद होआमोनब्ला धेमाजि जिल्ला एबसुनि अस्तित्वआ आंखालाव गोलैगोन। बिथांखिफोर दङ नङा होमबा जेरैबायदि अरुणोदयनि खोथा जेरैबायदि निजुत महिलानि खोथा PMLY-नि खोथा आबादारिफोरनि खोथा बायदिसिना खोथाफोरखौ सरकारनि मेल बिथिङाव सावरायनाय जायो। नाथाय दिनैनि जि जथुम्मा मैयानिफ्राय दिनैसिम जे साननैनिफ्राय हाबाफारि जाबाय बेयाव बर' माहारिया बर' जातीयताबादनि खोथाखौनो रायज्लायनांगोन आरो जातीय अस्तित्व जातीय स्वाभिमान जातीय सत्ताखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मेंनाय गैयालासे जिरायनाय गैयालासे जों हाबा मावगासिनो दङ। दिनै गोबां बेयाव आंनि बिमा बैसो आब' बाजै आरो जोंनि बिनानाव बैसो बर' हारिनि लाइमोनफोरनि शक्तिशाली जोंनि युथ फोर्स आरो दिनै नोंथांमोना नाय बयबो गावबा गाव माहारिफोरनि खोथा रायलायो। धेमाजियाव दङ होननानै जनायाव दङ होननानै गिरि होबाय। बिनि उनाव मा खालामदों अजय खाख्लारिखौ गाहाय नेमखारि होबाय। एबसुनि जोंनि बिबाननि समा 2 बोसोर। 2 बोसोरनि उनाव मालाबा 4 बोसोरनि थाखाय खामानि मावनांगौ मालाबा 6 बोसोरनि थाखाय खामानि मावनांगौ। बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि मदद आरो आशीर्बादनि गेजेरजों रायजो राजानि आफाद आरो रायजो राजाया मदद होनायखायसो एबसुआ थांनानै दङ। आरो दिनै नोंथांमोना जुदि बे मेलाव बाहागो लायामोनब्ला मेल खुंनो थाखाय जुदि नोंथांमोना मदद होआमोनब्ला धेमाजि जिल्ला एबसुनि अस्तित्वआ आंखालाव गोलैगोन।